चिरां जिल्लानि खुंग्रिं BCDCनि सिङाव गुडविल प्रजेक्टनि गेजेरजों 10 किल'मिटार ब्लेक टप लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवबाय। 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय 100 बोसोरनि बारनाय खुंग्रिं ओनसोलनि दोंसे गोलाव लामा अदेबानि बुरबस्तिनिफ्राय सारागुरि जानानै सेलेखागुरिसिम थांनाय लामाखौ गुडविल मिशन बिथांखिनि गेजेरजों लुफुंनानै होनो दिनै अन्थाइ खाम्फाखौ चिरां जिल्ला UPPLनि गाहाय नेहाथारि एबा 14 नं चिरां दुवार TCLLCनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्मनि आखाइजों बेखेवनाय जायो। जाय हाबाफारिखौ ओनसोलनि मोजां लामा हान्थिनो मोनै एबा भुगिनांनाय रायजो राजाफोरा UPPL सरकारनिसिम गोजोननाय फोरमायो। मख'जायोदि बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो 14 नं चिरां दुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, खुंग्रिं गुदि UPPLनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बुरबस्ति गामिनि रायजो राजाफोरा। दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे नैबे गोदोसोनाय खुंग्रिं ओनसोलनि जेनाखि लामा बे लामा 10 किल'मिटार गुडविल स्किमाव बेखौ जोंनि BTRनि EM मानगोनां रन्जित बसुमतारिया सायख'नानै बेखौ दिनै मावहोनायनि थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा दिनै गायसननाय जाबाय। दा बेनि थाखाय जोङो जोंनि EM रन्जित बसुमतारि मानगोनां बिथांखौ जों बाख्नायथारनांगोन। मानोना बिथाङा बे लामाखौ नायनानै लामानि जेनाखि अबस्था बे गाज्रि अबस्थानि मोनसे लामाखौ दिनै बिथाङा मावफुंनानै होनो थाखाय दिनै सायख'दों। दा नैबे बुरबस्तिनिफ्राय जागायजेननानै सारागुरि खरफागुरि बे जानानै सेलेखागुरिसिम बे लामाया थांगोन। दा लामानि अबस्थायाथ' सेलेखागुरिसिमावबो जोबोद गाज्रिमोन आरो मेइनलि नैबे स्टार्टिं पइन्टआ बिराद गाज्रिसिनमोन। नैबे मानिफ्राय बुरबस्तिनिफ्राय सारागुरि थांनाय जेनाखि लामा बे जोबोद गाज्रिमोन। दा बे रोखोमनि मोनसे लामाया दिनै मावफुंजानो थांगासिनो दङ, जागायसिगोन खामानिया। दा जोंनि रायजो राजानि थाखाय जोबोद रंजाथाव होननानै आं सानो आरो रायजो राजानि जेनाखि हान्थामेला बे हान्थामेलायाव जेनाखि दुखु खस्थ' मोनबोनाय आवगोलाव बे दिनैनिफ्राय बा नैबे लामा हानायनिफ्राय जोब्बाय होननानै आं सानो आरो रायजो राजा साफ्रोमखौबो बे हाबाखौ मोजाङै मावफुंनानै लानायाव जाहाथे मदद होलायलायो आङो खावलायो आरो कन्ट्राक्टर मानगोनां बिथांमोनखौबो जाहाथे खामानिया लामाया जाहाथे मोजां क्वालिटिनि जाहाथे मावनानै होयो बेनि थाखाय आं खावलायगोन आरो रायजो राजाफोरखौबो नोजोर होनो थाखाय आङो खावलायनाय जायो। माब्लासिमाव लुफुंजागोन आरो बेसे रां बेसेबां बाजेटनि? बे 10 किल'मिटार गासै 10.3 किल'मिटार्स। दा बेवहाय 9.4 बिदि आरो कौटि आरो 9 कौटिनि एसे बारा 9 कौटि 40 लाख बिदि। बेथ' थाबैनो मावफुंगोन, थाबैनो फोजोबगोन होननानै बुंदों। बे मावनायनि सायावबो दिपेन्ड खालामगोन आरो कन्ट्राक्टरफोरनि मावनायनि सायावबो दिपेन्ड खालामगोन आरो जोंना EM मानगोनां बिथाङा थाबैनो मावफुंनांगौ होननानै बिथाङा बुंबाय थादों। आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव जोंहा खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव बे बुरबस्तिनिफ्राय थांनानै सेलेखागुरि गामिसिम जे जोंहा 10 किल'मिटार जे मोनसे गुडविल मिशन बिनि गेजेरजों मोनसे जोंहा लामा जोंहा मावनो दिनैहाय अन्थाइ खाम्फा दिनै गायसननाय जादों। बे अन्थाइ खाम्फा गायसननायनि गेजेरजों आङो जोंनि BTRनि जोंहा चिफ जोंहा प्रमद बर' सारखौ आङो खोब गोजोननाय आङो जासिदों, साबायखर आं जासिदों। लोगोसेयैनो नैबे जोंनि बुरबस्तिनिफ्राय सेलेखागुरि थांनाय जे लामा बे लामाखौ जोंनि BTRनि जोंहा मावफुं सोद्रोमा EM जोंहा रन्जित बसुमतारि सारा सायख'नानै बेखिनि खामानि मावनायनि जे बिथांखि बिथाङा लानायनि थाखाय आं बिथांनोबो साबायखर जासिदों। आङो दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों। बे गामिया आंनिनो जोनोम जायगा बा जोनोम गामि। बे गामिखौ जोङो मिथिनायाव 1918 मायथाइयावनो बे गामिखौ जोंहा ब्रिटिशनि समावनो गायसनदोंमोन। थांनाय 2018 मायथाइयाव जोङो बे खुंग्रिं ओनसोलनि थाखाय मोनसे 100 बोसोर मोनसे फालिथाय जों खुंखांबाय। दा जोङो दिनैहाय फैयै फैयै 100 बोसोरनि बारा जानायनि उनावसो नैबे बुरबस्तिनिफ्राय जे जोंहा सेलेखागुरि जे लामा बे लामाया दिनै मावफुंजानो थांगासिनो दङ। थांनाय 17था बोसोराव नैबे जोंनि समस्तिनिफ्राय जा खाम्फा बरगयारि बिथाङा डिपुटि चिफ जादोंमोन। बे डिपुटि चिफ जानाय समावबो नैबे लामाखौ बिथाङा मावनानै होआखै आरो बे
गामियाव जोंहा बर' दङ, आदिबासि दङ, राजबंसि दङ आरो गरखा मानसिफोर दङ। मोनब्रै कमिटिनि मानसिफ्रा बे जायगायाव दिनै रायजो जानानै दङ। दा बिथांमोना 17था बोसोराव बे गामिनि लामाखौ मावनानै होयैया खोब लाजिथाव होननानै आं सानदों, खोब दुखुनांथाव होननानै आं सानदों। दा आङो मिजिं खालामगोन नैबे 10 किल'मिटार जे लामा जानो थांगासिनो दङ, दा बाहाय जोंहा 10थासो गामि जेरैहाय बुहुर बस्ति, बुहुर खजबारि, सा खजबारि, आमिनपारा, सारागुरि, जोंहा सा खरफागुरि, जोंहा नोङो सामफागुरि, सेलेखागुरि, दै गुदुं गासै जोंहा 10थासो गामि, बे गामिया सरजाब जानानै नैबे लामानि गेजेरजों निस्सय थांलाय फैलायनि जे राहा, बे राहाया निस्सय जानो थांगासिनो दङ। आरो जोङो मोनसे समाव खोनादों जोंहा नैबे लामायानो थांनाय बे 100 बोसोराव गुदिमोन होननानै जों सानदों। जे दाखिनगाव, ओरैहाय सारागुरि, आमिनपारा, ओरै खुंग्रिं, नारेंगुरि, गलदंपारा, बे गासै गामिनि रायजो राजाफ्रा बे गामिजोंनो फैनानै जोंहा रुनिखाथायाव बाजार जानाय जों बेखौ खोनादों। आरो दिनैहाय बे गामिया गोग्लैसोनाय होननानै निस्सय बुंनांगोन। थांनाय बे हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिटिसि सरकार, बे सरकारनिफ्राय बिथांमोना नैबे खामानिखौ मावनो हायाखैमोन। दा नाथाय जोंनि बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगो, प्रमद बर' दैदेननाय सरकार फैनाय लोगो लोगो नैबे लामाया निस्सय जानो थांगासिनो दङ। आं बेखौल' रायजो राजाफोरनिसिम खावलायगोन, जोंहा नैबे लामाया 6 मिटार जागोन होननानै खोनादों। दा बे 6 मिटार लामा जानांगौबा निस्सय जोंनि लामाया दा गुसेब जानानै दङ। बे लामाखौ फुवारनाय जागोन। बे लामा फुवारनायाव जोंनि रायजो राजाफोरनि हा हुआ एसे एनै थांनो हागौ। बे हा हु थांनाय समाव जाहाथे खुनु रायजो राजाया माना खालामालासे, अबजेक्सन खालामालासे जाहाथे हगारनानै नैबे खामानिखौ जाहाथे जाफुंसार खालामनायाव मोजां नोजोर लाखिगोन, आं बेखिनिखौ खावलायगोन। आरो जोंनि जायफ्रा बे खामानिखौ मावगोन कन्ट्राक्टर महरै, कमलाकान्त खाख्लारि आरो अजय नार्जारि, बिथांमोनहाबो बे खामानिखौ जोबजासिम जाहाथे मोजाङै मावफुंनानै होगोन आरो जोंनि थांनाय फैनायनि जे राहा, बे मोजां जागोन, आं बेखौ मिजिं खालामो। बे लामाजों हान्थामेला खालामनायाव दोंनैसो दालां दङ, गोबां दैज्लां समाव गोबां खस्थ', बे दालाङाबो निस्सय जागोन। जोंनि मिथिनायाव नैबे बुहुर बस्तिनिफ्राय जिखिनि सेलेखागुरि थांनाय जे लामा, बे लामानि गेजेराव गासै 29थासो दालां, बक्स कालभार आरो दालां ब्रिज दङ होननानै खोनादों। बे खामानिया थाबैनो मावजासिगोन आरो बे ब्रिज आरो बक्स कालभारा निस्सय थाबैनो मावजाग्रोनो हागौ बा मावनायनि थाखाय बिथांमोना थांखि लादों होननानै आं मिथिगौ। একচুৱেলি আজি চাবলৈ গ'লে আজি আমাৰ এই ভৰবস্তি গাঁওখন প্ৰায় 110 বছৰমান হ'ল আজি স্থাপন কৰি। কিন্তু আজি 110 বছৰ পিছতো যিহেতু আমি আগতে ৰাস্তা বহুতবাৰ আমি আবেদন কৰিছিলোঁ কিন্তু পোৱা নাছিলোঁ। কিন্তু আমাৰ এইবাৰ বিটিআৰ চৰকাৰ হোৱাৰ লগে লগে আমাৰ ছাৰে এইবাৰ আমাক ৰাস্তাখন দিলে। গতিকে আমি নথৈ আনন্দিত হৈছোঁ। আমি ভৰবস্তি গাঁওবাসী ৰাইজে বহুত আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। কেনেকুৱা সহায় কৰিব আপোনালোকে ৰাস্তা বনোৱাত কণ্ট্ৰেক্টৰ? আমি গাঁৱৰ ৰাইজে আমি মিলি আমি সহায় কৰিম যে ক'ৰবাত যদি মাটি অলপ ৰাস্তাটো যদি সৰু হৈ আছে সেই মাটিখিনি এৰি দিব লাগিব, নাইবা কাৰোবাৰ যদি অলপমান গছ কাটা যায় সেইটোও যাতে মানে এৰি দিব লাগিব।